जोङो इउपिपिएलनि गासिबो एमसिएलएफोरखौ आजावगोन नेताफोरखौ आजावगोन एक्सेप्ट प्रमद बर'नि बादै गासिबो जोंनि पार्टियाव वेलकाम खिन्थु प्रमद बर'खौ जों पार्टियाव लानो हानाय नङा खारन बियो जोंनि बिटिसिखौ बायग्रब होदों जेबो मिशन आरो बिजन गैया खुगायावल' मिशन बिजननि बाथ्रा ओरै माने फिग मिशन माने गटारि मिशन माबा साख्रि होगोननो 5 लाख लेन्ड पाट्टा होगोननो नाथाय बे 5 बोसोराव ना साख्रि ना हानि पाट्टा ना अमा मिशननि नामाव फैसा मोन्दों ना बोरमा मिशननि ना मैखुन मिशननि नामाव फैसा मोन्दों दिनै साख्रि बाख्रि होलांदों गासिबो माने बेथन गैया माबा गैया साख्रि मास्टार होलांदों टेटआव दाख्लै बिथांमोननि साख्रिया 6 मासल'मोन 26 फेब्रुवारियाव जोबलांबाय दा बेबादिनो साख्रिफोर होलांदों गोदाव सोराव दा बेबादिनो बिथांमोना जोंनि बिटिसिखौ बायग्रब होलांदों प्रमद बर'आ गतिके बे प्रमद बर' बादि सासे नेता जाय कलंक बे कलंक जोलैनि हांगारखौ जों बिपिएफआव मालाबाबो जों ग्रहण खालामनो हानाय नङा दिनैहाय बिपिएफ दोलोआ थांनाय बिसायख'थियाव जे बाथ्राफोरखौ रायजोफोरनो रादाय होबोदोंमोन बा गेरेन्टिनि बाथ्रा दा बेखौ जों सेनिमोरेल डिस्ट्रिबिउसन खालामगासिनो दङ जोङो गाबोन क'क्राझार जिल्लायाव फोजोबगोन अभारअल क'क्राझार सिभिल डिस्ट्रिक्ट हिसाबै गाबोन जोबहैजोबगोन आरोखि दा बेवहाय नुनो मोन्दों जोङो जोंनि जे रायजो राजाफोरनि अनसायनाय मानाय आरो जोंनि जे खोथाफोरखौ जे रादायफोरखौ दिनै लाखिबाय बेनि थाखाय रायजो राजाफ्रा मोजां मोनसोगारदों आरो दिनै बेखौ नुनानैनो दिनैहाय माने इउपिपिएलनि थासारिया दिनै माने बायग्रबलांबाय जायनि जाहोनाव दिनै जे इउपिपिएलनि बागा नेता बिथांमोना दिनै इउपिपिएल गारनानै बिपिएफआव फैबाय मैया खाम्फा बरगयारि बिथाङाबो इउपिपिएल दोलो नागारनानै बिपिएफ दोलोआव जगदान जाबाय मावथि ब्रह्म जाबाय आरो गोबांथार नेताफोर जयेन जाबावनांगौ दङ दिनै गोबां जगाजग खालामबाय थादों दा जोङो बुंबाय थादों जोङो इउपिपिएलनि गासिबो एमसिएलएफोरखौ आजावगोन नेताफोरखौ आजावगोन एक्सेप्ट प्रमद बर'नि बादै गासिबो जोंनि पार्टियाव वेलकाम खिन्थु प्रमद बर'खौ जों पार्टियाव लानो हानाय नङा खारन बियो जोंनि बिटिसिखौ बायग्रब होदों जेबो मिशन आरो बिजन गैया खुगायावल' मिशन बिजननि बाथ्रा ओरै माने फिग मिशन माने गटारि मिशन माबा साख्रि होगोननो 5 लाख लेन्ड पाट्टा होगोननो नाथाय बे 5 बोसोराव ना साख्रि ना हानि पाट्टा ना अमा मिशननि नामाव फैसा मोन्दों ना बोरमा मिशननि ना मैखुन मिशननि नामाव फैसा मोन्दों दिनै साख्रि बाख्रि होलांदों गासिबो माने बेथन गैया माबा गैया साख्रि मास्टार होलांदों टेटआव दाख्लै बिथांमोननि साख्रिया 6 मासल'मोन 26 फेब्रुवारियाव जोबलांबाय दा बेबादिनो साख्रिफोर होलांदों गोदाव सोराव दा बेबादिनो बिथांमोना जोंनि बिटिसिखौ बायग्रब होलांदों प्रमद बर'आ गतिके बे प्रमद बर' बादि सासे नेता जाय कलंक बे कलंक जोलैनि हांगारखौ जों बिपिएफआव मालाबाबो जों ग्रहण खालामनो हानाय नङा बे स्पष्ट खोथा आरो जोङो दिनै तीब्र गति जोङो गोख्रै दिनै खारगासिनो दङ दिनै साख्रि बाख्रि होनायनि खामानिया आराम्भ जाबाय जे खामानिखौ प्रमद बर'आ 4-5 बोसोराव मावनो हायाखैमोन सिएसपि गठन खालामनो बेनो 4.5 बोसोर नांदों दा दिनैहाय बिथाङा साख्रि होलांदों गासिबो भेजालजोब ओंखायनो जोङो 3 मासावनो सिएसपि दादों 3 मासनि गेजेराव जोङो दा फरेस्ट डिपार्टमेन्टआव माबा होबाय बिज्ञापन होबाय बा एडभार्टिसमेन्ट होबाय आरो नै माबायाव जोंनि एडुकेसन डिपार्टमेन्टआव एपइन्टमेन्ट होनो थाखाय दिनै भेरिफिकेसना सोलिगासिनो दङ हाई स्कुल टेटनिबो दिनै साख्रि होनायनि बेबस्था सोलिगासिनो दङ एसआइनि एपइन्टमेन्टनि माबा बेबस्था सोलिगासिनो दङ दिनै मेडिकेल डिपार्टमेन्ट दिनै हेल्थ डिपार्टमेन्ट दिनै ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टआव गोबांथार भेकेन्ट पस्ट दङ दा बेखौ जोङो इलेक्सन बायखांनायनि उनाव सिएसबिनि गेजेरजों जों बेखौ रिक्रुटमेन्ट खालामनाय जागोन आरो गोबांथार डेभेलपमेन्टेल खामानिफ्रा सोलिगासिनो दं लामा दालां बानायनाय दिनै अडिट'रियाम हल बानायनाय दिनै डिजिटेल अडिट'रियाम दिनै बाथौ मन्दिर लुफुंनो माने संकस खेराइ बाथौ मन्दिराव दिनै 50 कोटि थाखा होनाय जाबाय दिनै डिजिटेल स्टुडिअ दिनै जुबिन दानि नामाव पार्क अडिट'रियाम हल भुपेन हाजरिकानि नामाव बिर सिलारायनि नामाव दिनै बेबादिनो गोबांथार हेन्डलुम एन्ड टेक्सटाइलनि दिनै प्रडाक्सन सेन्टार एन्ड मार्केटिं दिनै बेवहाय दिनै माने मोनबा 100 कोटिनि दिनै खुथा स्थापन जाबाय दिनै आसाम मालानि खामानि सोलिगासिनो दं सिएम गुडउइल मिशननि खामानि सोलिगासिनो दं 15 फाइनान्स 6 फाइनान्सनि खामानि सोलिगासिनो दङ दा तीब्र गति दिनै गोख्रैयै 100 स्पिडआव खारगासिनो दङ दा दिनै आं खावलायगोन रायजो राजाफ्रा जाहाथे बयबो फैबाय थानाय एसेम्बलि इलेक्सनाव बिपिएफनो भट होनानै देरहासार खालामबावो आरो 15थायाव 15था देरहानानै जाहाथे बिटिसिआ जेसेबांनाखि देरहालाङो बिनि गेजेराव जाहाथे जों साबा केबिनेट मन्त्रि मोननो हायो बेनि थाखाय आं रायजो राजाखौ खावलायगोन बे इउपिपिएल जेबो थानो नांला दा बिथांमोना जे बादि मावलांदों जोंनि जाथिया दिनै फासयनासो थालांदों ओंखायनो दिनै जों मोनसे बिकल्प साननो नाङा मोनसेल' पलिटिकेल पार्टि जों दिनै लाखिनांगौ बिटिसिआव बेनो जाहैबाय हाग्रामा महिला दैदेननाय बिपिएफ पार्टि आरोबाव इउपिपिएलनिफ्राय फैबावगोन नामा बिटिपि गोबां बयबो राजनिति खालामनो हायो जोंबो गोदो एबसु खालामदोंमोन नङा होमबा जोंबो एबसु खालामदोंमोन एबसु
बिबान जोबखांनानै जोंबो राजनितिकआव हाबदों दिनै दिपेन बर'आ सानदोंब्ला दिनै एबसुगिनि आफादगिरि दिनै 2 टार्म जाखांबाय नङा होमबा दिनै बिथाङा रिलिज लाना राजनिति गेलेबा बेहाय जेबो बुंनांगौ खोथा गैया खिन्थु आं बुंगोन बिथांनि राजनितिक जिबना गोजों जायोब्ला हामगौ मानो होनबा सासे एबसुनि नेता जानानै इलेक्सनाव जेनोबा बिनि जातीय संगठन हिसाबै जेसेबां रायजोफोरनो सार्भिस होबोदोंमोन बे जिर' जाफिननो नागिरो हिर'निफ्राय जिर' जाफिननो नागिरो दा ओंखायनो बिथाङा राजनिति गेलेयोबा मोजां पार्टि नागिरनानै हाबदों नङा होमबा बिजेपियावनो हाबदों बा बहाबानो हाबदों बा कंग्रेसावनो हाबदों जाहाथे देरहानायनि बेबस्थाखौ जाहाथे खालामनानै लायो नङाबा जोङो थिखिनियाव थांखानानै उनाव दुद्रुफिननाय जागोन आरो माने बिपिएफ पार्टिखौ जों सावरायगोन दा बिथाङा माबादि गावनि बेक्तिगत फिल्डआ माबादि बेखौ लाबोनानै जोंहा बिपिएफआव टिकेट होयोब्ला जोंनि दलनि गेजेरावनो हयथ' भुल बुजिबो जानो हागौ नामा बे गासिबो इकुवेसनफोरखौ थिग खालामखांनानैसो बिथांखौ जों दलाव लाबोनो हागोन दा जों सावरायगोन बिथाङा हयथ' माबा मोनसे एंगेलजों हयथ' मेसेजबो होदों जोंनि हाग्रामा महिलारि सारनो बिथाङा खोनादों जोङो ट्रेक्टरनि सावगारियावथ' गेलेनानै लाब गैला दा मा सावगारियाव गेलेगोन दा बिथाङाथ' सावगारि नागिरगासिनो दङ बबे सावगारियाव थानानै गेलेबा देरहागोन दा बिथांनि खोथा बिथाङा दाबो सम दंबावो दा नैबे आधा माससो सम दंबावो बेवहाय जाहाथे बिथाङा मोजां सथिक सिद्धान्त लानानै मोजां राजनितिक दलाव हाबो बेखौ आं बिथांखौ खावलायगोन आब' प्रमिला रानियाबो सासे जोंनि माने आन्दलनखौ दैदेनबोनाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आगदा आखाइ बादि जानानै साया सायख्लुम जानानै दिनै जाथियाव दिनै माने भान्डारि होबोदों दिनै जेलबो जानांदों एमएलएबो जाबाय मन्थ्रिबो जाबाय दा बेहाबो गावनि जथेस्थ' क्वालिफिकेसना दङ सेक्रिफाइसआ दङ जाथिनि थाखाय आरो शिउलि मेम'रियाल मेडामाबो जथेस्थ' गियानि एक्सपार्ट नङा होमबा दा बेवहाय जोंनि पार्टिआ डिसिसन लागोन जोङो पार्टियाव रायलायगोन सोरनो होयोब्ला जों देरहानाया खाथां जागोन आरो सोरखौ होयोब्ला रायजो राजाफ्रा बजबगोन बिनि सायाव जोङो माने मोनसे सिन्तन बैठक खालामनानै जों बेखौ थिग खालामनाय जागोन जगाजग खालामदों दिनै रोनगोरा नार्जारि बिथांमोनाबो जगाजग खालामदों धनन्जय दिनै राकेश ब्रह्म बिथांमोनाबो जगाजग खालामदों दा बिथांमोना फैथों जेबो आपत्ति गैया नङा होमबा बे गराय माने सिं बायनायाव सोर गाखोनानै बहा थांनो बे बैथा गैयि नावआव गाखोनानै ना मा जानो बेहायलाय दा ओंखायनो फैथों बयबो जगाजगा जागासिनो दंखायो रोनगोराबो हयथ' एमपि टिकेट मोनफिनबानो रायजो सभायाव बेबो फैगोन दा बेबादि खौरांफ्रा दिनै सोलिबाय थादों आरो मा इउपिपिएल हिसाबै बिथांमोना खाथा खुलिनाय नङा बिसोरना सेभिंस एकाउन्टआ जिर' जासिगोन जेरेखम मानसिफोरना माने बेंकआव एकाउन्ट थायो फैसा गैया मा गैया माबा जायो केवाइसि होदलाबायनाङो बेफोरबादि आरोखि दा बेबादिनो बिथांमोननि माने एकाउन्टआ खाथाया बन्द' जासिगोन दिनैहाय बे जाहैबाय माने मोदावखानि बाथ्रा नङा होमबा गियान गैयिफोरनि बाथ्रा बे 28टा मोनखांनानै आरो मैया खाम्फा फैदेरबावना 29टा जाबाय गाबोन आरो दावबायसा फैयोबा 30टा जाबावगोन नङा होमबा दा बेवहाय बबे अंकखौ लानानै बुंखो दा दाख्लैबो बुंदों आङो जे पलिटिकेल एलजाब्राखौ रोङा बिसोरो केमिस्ट्रिखौ मिथिया नङा होमबा पलिटिकेल केमिस्ट्रिया बोरै बोरै सोलियो दिनै माने फिजिकेल केमिस्ट्रिया माखौ होनो जेबो मिथिया बिथांमोना खुगाजों बुंबा जानाय जिनिस नङा राजनितिकआ रायजोफोरनो खोथा होनांगौ मावनानै होनांगौ रायजोनि समस्याखौ फोजोबना होनांगौ सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै बेखार जानानै दं बोरैबा बिथांमोनखौ खामानि दामानि होनो हागोन बेखौ लानानैसो रायजो राजाया दिनै अंक खालामनानै सोरखौ होब्ला जोङो माने जोंनि ओनसोला जौगागोन जोंनि गथ' गथाया साख्रि मोनगोन मोजां लेखा फरायनो मोनगोन जोंनि हा हुखौ जों रैखाथि खालामनो हागोन बेफोरखौसो नायनानै भट होयो दा 5 बोसोराव बेखौनो जेबो मावनो रोङाखिसै बिसोरो आरो बबे फाग्ला बे माने लुकिं टु लन्डन टकिं टु टकिअ होननाय बादि जागोन बे नङा होमबा बे दिनै माने साब्रै साबाल'जों माबा सरखार बानायनो हायो नामा प्रमद बर'आ होनबाय दाख्लै सोरबा नेताया होनदों गोदान राजनितिक परिबेस जागोन दे सरकारा जाफिनगोननो बे जाबाय जोंनि रायजो राजाफोरखौ बुरबक खालामनाय सारा जेबो नङा जोंनि रायजो राजाफ्रा बुरबक जानो नाङा प्रमद बर'आ जेरैबायदि थगायसुला मानसि आरो दिनैबो थगायबावनो नागिरदों सरकाराव थायाबालानो दा बेबादि मानसिया जोंनि समाजाव थानानै समाजखौ गुबुंले खालामगासिनो दङ ओंखायनो बेबादि मानसिखौ एबारनि एमएलए इलेक्सननि गेजेरजों बिथांखौ अराय दिननि थाखाय जों बिदाय होनांसिगौ एबसुनि आफादगिरि